Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो बिराद गोबावनि उनाव दिनैसो नुजाफैलायबाय आङो नोंथांमोननि गेजेराव। आङो दाखालि मोनसे ब्लग होदोंमोन ना, जोंहा अनखांस्रि सनानि बार्थडेनि ब्लगावनो बुंदोंमोन ना नोंथांमोनखौ जे आं ब्लग लाबोनो नाजाबाय थासिगोन होननानै। ओमफ्रायो बे ब्लगखौ होखांनायनि उनावनो माने जोंहा न'खरैनो मेगन हायि जादोंमोन आरोना, मेगननि जितु मेगन मैखि खिनाय बेमार फैसावदोंना बे जादोंमोन आरोना। जोंहा आइ जाग्रोदों, बिनि उनाव आं जादों, आं हामनानै आंनि हासबेन्डआबो जादोंमोन। बिनिखायनो आङो माने ब्लगखौ लाबोनो हायाखैमोन आरोना, लाबोगोन होननानै लाबोनो हायासै आङो। बिनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। ओमफ्राय दा बयबो हामजोब्बाय नालाय, ओमफ्राय आङो दिनै भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर, गासिबो हामजोब्बाय दायो। ओमफ्राय बिराद जासावगासिनो आरोना, ओंखायनो नोंथांमोनाबो एसे केयारफुलै था, दा हामजोब्बाय बयनाबो। ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो कमेन्टआव सोंहरगासिनो नोंसानि न'आ ओंखारबाय नामा आब' होननानै। ओमफ्राय ओंखारनोसै आरोना, ओंखारहां जानानै दङ। ओंखारबाथाय नोंथांमोना नुनो मोनगोन। दा खामानि सोलिगासिनो दङ, ओमफ्राय बेयावबो थांलाय फैलाय जाबाय थायो नालाय, ओमफ्राय न'आवबो रावबो गैया जाहैयो। ओमफ्राय बिदिनो गेजेराव बुहुत गोबावैनो थाबाय आरोना आङो ब्लग लाबोआलासिनो। नोंथांमोनाथ' बिरादनो कमेन्ट खालामहरखाबाय थादों आंखौ, माब्ला ब्लग लाबोगोन आब', माब्ला ब्लग लाबोगोन आब' होननानै। गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर नोंथांमोननिसिम, जायफोरा आंनि भिडिअखौ नेनानै थादों बिथांमोननि थाखाय। नोंथांमोननो माने जोंहानि न'खौनो एसे देखायनोसै आरोना, जिहेतु सोंबाय दंखायोमोन नोंथांमोना माब्ला ओंखारबाय नामा होनना सोंगासिनो दंमोन जिहेतु न' गोदानखौ। ओमफ्राय दाखालि थांदोंमोन जोङो। दाखालि थांनायाव एसे ओरैनो भिडिअ लाना दोननाय दङ आरोना, आङो बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै। नायलांदो नोंथांमोना। बिनि उनाव जोङो दिनै नै दायो अखा बोथोर नालाय, जोङो माने नारें जुमब्रा जानो नागिरदों आरोना। स' बे जोंहानि न'खौ नायग्रोदो आरोना। ओरैनो इसेल' खेबनो मोन्दों आङो, बांद्राय बुरजा खेबाखै आरोना। नायलांदो बिदिब्ला। ओमफ्राय नै लोगोफोर, दाखालै जों थांखालिबो खामानि सोलिगासिनोमोन आरोना। ओमफ्रायो जों ओरैनो बेलासियाव दसे थांनानै फैबाय आरोना, नायनो होननानै थांखादोंमोन जोङो। बेसेबां मा जाखो एसेबाबो नायनो लुगैयोना। ओरैनोथ' बांसिन जोंना बाबायानो नांगासिनो दङ बे खामानियाव। बाबायानो सानफ्रामबो थाङो आरोना बाबायानो। ओमफ्रायो जोंबो बे दिनखालि माने बेलासियाव थांदोंमोन आरोना, ओरैनो हासबेन्ड, आं, आइ थांदोंमोन। ओमफ्रायो माने नै दा जितु बानायगासिनो बे न'नि रुपखौथ' जोङो उनावहाय जाहाथे नायनो थाफिनथों होननानै एसे भिडिअ लानाय जाबाय आरोना आङो। बांद्राय मोजां जायाखै भिडिअ लानाया, एकदम मावगासिनो दङ आखाइया। केमेरा हमनाया बांद्राय मोजां जायाखै। रायलाय आङो केमेराखौ लाबायना, ओमफ्राय एकदम बोरैबा जादों आरोना एसे। होमबाबो नोंथांमोना नायसाबदो। ओमफ्राय नै लोगोफोर, बेखिनि भिडिअआ जोङो जेब्ला न'आव फैनो ओंखारदोंमोन बे समाव लानायमोन आरोना। नै बिथिं दादाया गावनि खामानि मावगासिनो दङ। दादामोना एकदम मोनाजासे मावो आरोना मालाबा। ओमफ्राय जोंना बाबाया थालांसिगोन, ओमफ्राय जोङो आइ, आं, हासबेन्ड फैनो ओंखारबायमोन आरोना। फैनो ओंखारनाय समाव लानाय बेखिनि भिडिअआ। ओमफ्राय एकदम लामा खाथिथार आरोना लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर बे लामाजों थांबाथाय आब' गलापि होनना गाबज्रिहरबानो माने आं नैबे खिरखिजों नाहरनो हागोन आरोना। ओमफ्राय जानायनि उनाव माने न'आ पुरा जानायनि उनाव आं नोंथांमोननि गेजेराव ब्लग लाबोगोनानोखा। ओमफ्राय थेवबाबो नोंथांमोना सोंबाय थानायनि थाखाय आं बेखिनि ब्लगखौ लाबोनाय जाबाय आरोना। दाखालि लाखाना दोननाय दंमोन जिहेतु बेखिनि भिडिअआ। लेमगासिनो लोगोफोर नारें जुमब्रा, बानलु सिब्रु थुफ्लेनोसै। ओमफ्राय गोदै दंना गैया जानो नायनांगौमोन। आं जानि र' जानाय नायनि। एसे मेजेरदो जाबावनांगौ ना, मालाय जानाया रोसि गलायलायोना थैनायाव जानोसै। होनबाबो बानलु थुफ्लेनो, आं बानलु सिब्रु लायनो र'। नै बानलु सिब्रुआ मोजांथार। ओमफ्राय नै लोगोफोर, साम' लाबोनानै दोनफैदों आरोना जोंहा। ओमफ्राय गाबोन जागोन बेखौ, दिनै जाथ'ला। ओमफ्रायो माजों जानांगौ, माजों संनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलाय। साम'आ बुरजायानो आरोना। ओमफ्राय सबायजों जानांगौ ना जोगोनारजों जानांगौ ना मुदुफुलजों जानांगौ नोंथांमोना खोन्थाहरलाय।
औ माजों गोथावसिन जायो खोन्थाहर साम'आ एकदम बुरजायानो आरोना मैया बायना लाबोदोंमोन ओमफ्राय सोमबाय आरोना गोबावैनो मैयानिफ्रायनो सोमना दोनबाय दैखौ गारबाय दङ ओमफ्राय मोजां साफा दै होबाय थाबाय आरोना गुबुंले जाबानो ओमफ्राय दा गाबोन जानो सानदों ओमफ्राय आङो ब्लगबो लाबोनो नाजागोन साम' संनायनि इ प्लेटाव इयानिखौ दोनखाग्रोनोसै आलदाहाय होला नै लोगोफोर नोंसिनि गुमैनो आलदा दोननोसै आरोना संख्रि होथ'ला बियो दा फैबाथाय जाथों दा होनानै दोनखाबा गोखा जानानै थागोन ना ओंखायनोथ' माने बिनो बेलेग दोनखानोसै आरोना दोननोसै ओमफ्राय बेखिनिखौ जों जानोसै दे नोङो अबाव जानो बेयावनो जादो नोङो आंनो बेखौ हरदो जानोसै लोगोफोर बानलु सिब्रु होबाय मोदोमदों ना संख्रि एसे हरनाय आङो बानलुआ देन्जार गोसाखा